खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जे फगबाननाय महर लान सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिमामोननि गय बागाननिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरदों आं मोनसे बुस्थु नायहैनो नागिरदों नालाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांफानोसै दिंखियाया नै जायगायावनो खाबानो मोनजायो स्रां स्रांसो न' प्रब्लेम खानांगोन र' खिन्थु जायगाया हाब्रु हाब्रा सिदोब सिलाखाय आङो दा खाथ'ला आरो अखा है आमाइखौलाय मानो नांगौ नोंलाय ओमफ्राय अखा हाबाबो दिंखियाफोरखौ आं बारा एसे जानो बायो मेंग्ल' मेंग्ला मोनफाला बायो सान्दुं ख्रां ख्रां दुंनायनि दिंखियाखौसो बिराद मोजां मोनो आरोना बेसे बोसोरसो नांगोनहाय बिथांमोननि गयालाय आया सिबाय माबाबायबो नै एसे एसे बिबार बारहांबायबो अबेबा आरो सिगांनिया बारा गरमबो नङा बारा थान्दाबो नङा बोथोरा मोजांथार आरोना सान्दुंबो गैया अखाबो गैया दा दिनै आरोखि नै बिसिनि फेरलेबसे माइ गायनाय दुब्लिखौनो एसे नायफैदों आङो मारै मारै बेसे गोसोम बेसे मा जानानै दङ आदिसो होदों आरोना नै ओइ ससे बिनानावमोननि ओमफ्राय ससे जोंनि ज' नालाय जोंना ओमफ्राय आरो बै बेरानिबो इथिंजायहाय मा होनो दादि उन्दैमोननि ओमफ्राय दादि फौजिमोननि ज' जानानै दं आरो बिसोर थालिर ओमफ्राय गय गायलाजोब्बाय माइ गायला आजिखालि माइ गायनाया खमसै नङा होमबा बेयावनो गोदो जों गुलगुला दोखो दोखो गायोमोन आरोना सोनाफोर खाथियाव जोंना बेखिनियानो हाया बेयावफोरावनो सोलोंनाय जोङो ओइ थाखो 3 थाखो 4 थाखो 2फोरनिफ्रायनो गुगु गागा खोथिया फुफैफालाबायनाय एखमबा 4, 5फोरनिफ्रायनो बाबाया थां दुब्लियाव ज' जायो ज' फुहैथां होननानै सोलोंखायोमोन आरोना गरम बन्द'आवहाय ओमफ्राय बाखि एखमबा जोंनो गोसो जानानै गुब्ला गुब्लि माने हाब्रु लाद्रा लुद्रा गेलेनो होननानै फैयोमोन बिदिसो सोलोङो नङा होमबा ओंखायनो हगारना होनांगौ जोंनि समना आलदाबो जाहैबाय ओमफ्राय नैबे गय गायनायफोराबो बदे आं आगोलावबो खिथादोंमोन खोमा बेफोरबो माइ गायग्रा गोजासोमोन जों माइसो गायोमोन बेवहायबो दा गायग्राबो गैला जाहैबाय ओंखायनो गय थय गायनानै लाबाय आरो बिस्रा बेखौनो नायहैदो आङो गोसोखांनाय फैयो दुब्लिफोरखौबो खनसे नायस्रांनो मोनाबा गोजोननाय मोना आं जेब्लानो फैयो दुब्लिखौ खनफा नायो आरो आं हाबा जानायनि उनावहाय एसे गायबावदों बिसोरो बेनिफ्राय आरो गैला लोगोसेनो बाबायाबो हालांला आइयाबो बिदिनोसै नालाय गैला दा न'आव गायला बै दब्लायसे मैया सिगांनि ब्लगसआव देखायनायल' आरोना फैबाथाय आं नायस्रांफैनो मोजां मोनथारो ओमफ्राय माखासेयाथ' बिराद गोजानावसो दुब्लिया बेयाव थांनो हानाय नङा आरोना गामिखौनो बारलांथारनांगौ बिराद गोजान जायो बेयाव फेलेबसे दङ बिराद मोजां हाया जै गायबाथाय जाखायो आरोना दै अरनाय हा दङ नैबेफोरो बोरिसो अखा बिराद हाबासो बेयाव गायनो हायो आरो ओमफ्राय अखा गैथाराबा मेचिनजों गायो आरो बेवहाय बिमा बुरैया सिथिं ओंख्रि संगासिनो दं आरोना मिरामिस दिनै बिस्थिबार ओइ रायजो राजा ओइ हे प्रभु दानो बेनो ओंख्रि खहाबनाय नङा राजमास नालाय ओंख्रिया भिन्दि भाजा मोननैखौबो जाखाया खान्थाल बेगर भाजा मोनबा मोजां मोनगोन आरो बियो ओंखायनो खान्थाल बेगर भाजा एवनोसै माबा ओंख्रिफोरखौनो बिराद बासियो नोंहालाय टिं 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 लेनदेन गैया गेलेनोबानो जायो बिमानि मोसौ बोरमा खि गारनाय हाबाफारिखौ एसे मावना होनोसैलै आङो बुगार बुगार जाबाय थानाय जागोन नङाबा लेथार फेथार बेहाबो सिथों सिथा दिगदार होआबालाय बेफोर खामानिखौ आं जेबो मोना सनाफोर गोदो मावनानै बेफोरखौनो देरबोनाय सिलौनिफ्रायनो बेफोरखौ दांबोनाय नालाय जेबो मोना सोरबा गोबोरखिखौ हाखावजों हुखांनो बायो जाहैदों खदालजों गारोनो थ' आंहा हाखावजोंसो मोजां मोनो ज्रावबा ज्राव आरोना हाखावजोंसो फुखांबाथाय एकदम स्रा स्रा मोनो खदालजों आं बायोसो गोदोनिफ्रायनो हाखावजों गारबोनाय नालाय गावखौनो गाव बुंनानै लानाय जालायलांबाय सनाफोर ओमफ्राय आं जेखौ मावदों जेखौ दांबोदों बेखौसो देखायो बेखौसो खिथाखायो आरोना खुनु एक्सट्रा बानायनानै होदेरनाय गैया आंनावहाय जेबो नङा सोनाफोर बिमा बुरिनि खामानिखौसो एसे हेल्प खालामदों आरोना बारा गैया नै दाना गोदोनि बायदि गैलाना नै मोसौ बोरमा ज' खिनानैसो खादासेयानो जाया आरोना इथिं गारायग्रोनोसै आं अबेहायबा जुदि जिराय मोनजाबाबो बारा सुखुखाया एसे लुखुर लाखार खालामफानो मोनबासो मोजां मोनखायो नङा होमबा सोनाफोर एम्फौ गोनां नालाय मोदोमानो ओमफ्राय दा गथ' गोनांखाय एसे बाग्रा जाबाय आंबो माने फिसाजोआ दिगदार खालामो नालाय माबा मोनसे मावनो सान्थि मोनाबाथाय बाग्रा जाबाय आङो बाट फिसाजो देरबानो बाफिनाय नङा आरोना फिसाजोजोंनो मेंखायो नालाय एसे बादबनाय फैयो फिसाखौ बिसिनायाव गाइखेर जाहोनाय फावैनो एसे गोदोसोनाय नियम जाबाय मबाइलावबो एसे गोदोग्रा नियम जाबाय आरोना जारलासो आंजोंबो खिन्थु अलसिया नङा दे सोनाफोर
सुनसैथ' जेरावबो एसे थांबानो स्रां स्रां मावनो सानो जाया बेफोरनि जुनैनो नै बेखौ मा जोंनि थैनोसो फैदो मा फैदो हाब्रु जाजोब्बाय हनै मानसिया फैदो नानि जेबो नङा हाब्रुसो फैदो सुनसै फैदो सुनसै फैदो सेन्देला आखायाव लानो सेन्देला आखायाव लादो सुनसै फैयो बिनि हाब्रुखौ गानो बालायलायनाय गाना हो लाबोदो ओइयाव साब सेन्टार खुलिदोंना खुलियाखै नायफैदों आं सनाफोर आइया फैनो नागिरदों नालाय प्रेसार एसे सुजाफैयो होननानै खोरखिल' फिसा खुलिनानै दङ हनै फैदोंना फैयाखैथाय खाथियावसो नायहैनांसिगोन ओमफ्राय सनाफोर माथो दावराव जागासिनो दंलाय गिदिर इउटुबारफ्रानो बिदि दावराव जाखायोबा आरो जोंफोरखौलाय आरो माथो बुंबावनो मालाबा दावराव जाफ्लांबाबो जोंखौबो एकदम गाज्रि मोननांला आरोना आरो मालाय जेम्स बिथाङाथ' फुरा रेडिखासो फिसा इउटुबारफ्राथ' नों आं गिदिर इउटुबारखौ बखिखागोनानो बुंखागोनानो होननानैहाय बा माबा मोनसे नुयोबा बुंखागोनानो रेडियानो थाखागोनानो होननानै मालाय बुंखानायसो ओंखायनो जेबो गिनांगौ गैया जेम्स बिथाङा पारमिसन होखानाय बायदिसो आरोना आरो देनां हाबानि उनावबो सोरनिबा फटकनि खर'जों सोरनिबा बडिजों गावनि बडिजों बिदि मिक्स खालामगोन मा खालामगोन फिसा इउटुबारा बेबायदि रेडि खालामनानै दोनखाजोब्बायसो होनना बुंदों डाइरेक्टलि बुंखो ना इनडाइरेक्टलि बुंखो आं मिथिला आरोना आंहा फिसा इउटुबार नालाय बेखौ एसे गोसोआव लाथारबाय आरो आंबो दोनखाबायहाय देनां जेम्सनि हाबा जाबा देनां जेम्सनि बडिजों सोरनिबा खर'खौ लागायनो हाबा रेडि दोनखाबाय सनाफोर बारा जाला मालाबा बुंजानाय नङाहाय देनां अल इउटुबार आंनि हाबायाव फैयो होनबा खिजानि आंखौल' थख'ख' बोरैबा बिदि भिडिअखौ मोनफ्लांबा बे फाग्लियाथ' आंखौ फुरा बायदि गाज्रि बुंदोंमोन होननानै हाबायाव लेंहराबा मा जानांगौ आरो मा जेम्सनि हाबाखौथ' गोसोखांना लेंहरजानो लुबैगासिनो दङ निमन्थ्रन हराबा मा जानांगौ मिनिंलेस खोथा मोननाङा सोरनाबा आं जास्ट भाइरेल जानाय हिसाबै आंबो एसे गोजावफानानै नोंथांमोनजों शेयार खालामदोंसो आरोना आंना जास्ट फानसोहाय बिनि फारसेबो गैया आरोना जों रावनिबो बिसय एसेबां एलु एला मिन्थिया गावसोर मेडियायाव जा देखायदों जों बेखौसो नुयो नङा होमबा बा जों जा देखायदों बेखौसो नुगोन आंबा अन्दराव मा आंबा बेसेबां गोसो गाज्रि बेखौ सोर मिन्थिनो नङा होमबा सनाफोर बेनिफ्राय सनाफोर आङो गाज्रिसो जागोन ना मोजांसो जागोनथाय बुंनाया जायखिया आं बुंगोन आरो बे खोथाखौहाय प्रिटिनि बे उदै हासिनायानो बारा गोबाव जायाखै ओमफ्राय मालाय बोलो होहाब खोथा बुंनायखौ ओमफ्राय आं सानदों आरो आंहाथ' बेसेबांबा गोबाव माने बोलो होनानैबो माने रायज्लायनो गियोमोन बोलो होनानैबो गाबनोबो गियोमोन माने गिनायानो अभारमोन आरोना उदै हासिनायनि उनावहाय ओरैबायदि अबस्था जादों आङो माने गुजुनोथ' आं माने ओरैबायदि गिबाय आरो हाथियावनोबो गिबाय आरोथ' बिदि जर बोलो होनानै रायलायनांगौआनो फुरा दुरखि बादसो आरोना आंनि थाखाय एकदम रायलायदोंबाबो लासै मिनिदोंबाबो लासै माने दा बुंसै आरो जिजानो गिनायानो राजानि समाव नर्माल डेलिभारिमोन नालाय ओमफ्राय आरो फिसाजोनि समावहाय आंना मा होनो उदै हासिनायमोन नालाय एकदम गिनायानो अभार आरोना हासिजानो थांनायावनो गाबै थांखानायसो आंना ओरैबायदि अबस्था आरो सोरखौबा नुयो आङो एकदम मालाय गोरासो थाबायनानै थांलाय लायो आरोना हासि जाखानो होननानै थियारि जानानै थांनायसो नङा होमबा सोरनाबा खिन्थु आंना माने नर्माल जानो होननानै थांदोंमोन दै बायनायनि उनावहाय नर्मालैनो जागोन होननानै थांदोंमोन आरो आङो ओमफ्राय सानाय गैया सुनाय गैया नालाय डाक्टारफ्राबो साजेसन खालामबाय माबादो सिजारिन खालामदो होननानै आरो बोरायाबो होनबाय नेबाय थानो बाबाय बेहाबो उदै सिंनि बेबिखौ बेहाबो नायनो लुगैथारबाय जेबो नङा नोलै दे जेबो नङा बेहाबो आंखौ बुजायबाय जेबो नङा आं दङना जाथारबाय ओमफ्राय आंहा गिनानै गाबखाबायनायसो आरोना स' बेबायदि अबस्था जादों आंहा हाजानायनि उनावबो गाबबाय बायनाय हासि जानायनि सिगाङाव गाबखाबायनाय आरो मालाय प्रिटिया नार्सबो जाहैबाय नालाय मिन्थिगौ बेसेबां बोलो होनो हायो बेसेबां बोलो होनो हाया उदै हासिबाबो आरोना स' मालायनिखौ मोजांसो खालामनाय जालायलांबाय मोजां नङा आंहा बिदि अबस्था जादों होननानैसो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना गाज्रि साननाय गैया जेबो गाज्रि मा गैया मिन्थिया हसियाना बास नुदों जेखौ नुदों बेखौबो आंहाबो एसे कालेक्ट खालामनानै बुंखाबाय आरोना बिसोर गिदिर इउटुबारानो बेबायदिबा जोंफ्रालाय आरो मा जोंफ्राथ' एकदम गुगा बुलायलायनानैबो देखायनो हासिगोन माथो बिसोरनाथ' आरो फन नाम्बारबो थालायलायबावनाय मानसिफोर फन नाम्बारफ्राव रायलायनानै मोजाङै सल्भ खालामनानै लाबानो जायोना बिदिसो बुंदोंमोन बिदि नङा होननानैहाय माबा एकदम भिडिअनि गेजेरजोंनो मालाय होलायलायगासिनो दङ आरो जोंफ्राबो एसे गोजावफायाबालाय माथोबाव बेफोरबायदियाव ओमफ्राय सनाफोर बिदि गोजावफानो होननानै आङो जाला माला भिडिअखौ बारा एड खालामफाला आरोना जेसेखि आं दाख्लै ब्लेक कब्रा एसे एड खालामदोंमोन गोसोखौ आंबो बिराद गाज्रि मोनदों आं माने लासैनो मोनथिलांबाय जे आंनि भिडिअखौ उन्दै 6-7 बोसोरनि गथ'आबो एसे नायो आरोना स' बिसोरनि माबायाव एसे दिमागाव एसे गाज्रि इफेक्ट गोलैगोन साननानै आं माने गोसोआव गाज्रि मोनबाय थादों उनावसो आं आरो खालामला बिदिखौ भिडिअखौ आं नांला आरोना बेनिफ्राय मा होनो
दाख्लै बिजनियाव थांनायावहाय आरोना एकदम उन्दै 6-7 बोसोरनि गथ' जागोन ओमफ्राय बिमा फिसा आरो आंखौ नायबाय थाबाय गथ'आ बिमाया होनबाय बेलाय नों भिडिअ नायबाय थाग्रासो दा बेलाय माथो होनना बुंबाय होमबा साननानै नायदो उन्दैया ओमफ्राय बुंबाय आयै आनै सोनानो आंनि भिडिअखौ नाय आं माने एसे इमसनेल जालायबाय आरोना स' बे टाइपनि ओंखायनो आङो नांला मालाबा भाइराल बिदिनो गाज्रि भाइराल डार्किंनेस भाइरालफोर जाबाबो एसे भिउसफ्रा फैयो नालाय स' जोंबो एड खालामफालाबायनाय जायो गोजौफालाबायनाय जायो अब्लाबो आं भिउसनि थाखाय बेफोरबायदिखौ आं बारा एड खालामफाला देसनाफोर बेनिफ्राय मा होनो जास्ट आं इन्ट्रेस्टिं खालामनो नागिरनाय आंनि एक्टिंजों आंनि मावनाय दांनाय देखायनानै इन्ट्रेस्टिं खालामनो नागिरनायखौल' आं एसे नटिस खालामनानै फकास खालामसै बेखिनियावल' ओमफ्राय बे मैला मैथा भाइरालखौ बारा सोदेरलाबायला आरोना आंनि भिडिअआवहाय भिउस फैला गिदा फै नर्माल भिडिअ आं बेबायदिनो लांगोन आरोना ओमफ्राय सोनाफोर नै ओइहाय न' लुगासिनो दङ सासे दादिया आरोना आइनि परोसि जानो फैगासिनो दङ मालाय गाबोन फिथा हास'सिगोन खोमा गाबोन हाबसिगोनदां खाथियावनो आइमोननि खाथि खालायावनो मालाय बिल्डिं सिल्डिं लुयो नै बिसाबो बिल्डिं आरो बैसिं मोनसे आदायाबो बिल्डिं साइडआ मोजां बिसिना माने सरब खाथिबो जाहैबाय नालाय लुयो मालायनि भाइराल मारगुरि बे ब्लगसआव आङो न' सिङावनो थानाय न'आवनो थानाय नालाय बारा लुला जेबो खालामनायाखै आं बाहेरायावनो ओंखाराखै फैनायनिफ्रायनो गाज्रि मोननांला बेखौहाय आं भाइरालखौबो एसे सोदेरफालाबायनाय जाबाय आरोना मालाय बिथाङानो पारमिसन होखादोंबा जेम्स बिथाङानो हाबायावल' लेंहरथोंसैहाय आंखौबो इउटुबार हिसाबै लेंहराबाबो फौजि फेमिलिया फैजोबदो होननानै लेंहरबानोथ' फैदो आबा दुगैनोसै ससनाफोर माथो बुंबावनो आंनाबो टपिकआनो गैया बेखौनो सोदेरनाय जालायलांबाय आरोना गाज्रि मोननो नांला जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोबोन साबायखर बावबाय आङो बिमा बुरैजों आंहा मावनाय दांनाय हेफाजाबा बेफोरसो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय